प्रदीप देवबर्मान बिना शर्ते आबनो मुक्ति थुमनाय आं कयनाय तिनि स्वराष्ट्र मंत्री नव आं विनम्र आवेदन खालायो प्रदीप देवबर्मान बनो दाक्ति दाक्ति याकार रिनानि बागै आबोनि लगे ताई 6-7 जना दङ कैसो बंनो जड़ित खालाय फुनां रिजाक बरंनोबो ओ केस থেকে बंनो मुक्ति खालायतों कैसो आटकी उइता तंथों और पीएस रो ताई बरंनो रम मांगला যদি রং খাইनके तैबो बिराट একটা परिस्थिति নাই जोंटिना आइडाब्लाब तिनि हयते आं कयो जाते ओ जे 6-7 जना बरक दंनाय केसो जड़ित खालाय खिगलाय रिजागनो बरंनो केस থেকে मुक्ति तनिथों ताई बरंनो रेहाय दिथों होननाय आं कयनाय पीएस नि बर बाबु साहेब